हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे निउस शेयार खालामनो नागिरदों आरो बे निउसनि गेजेरजोंनो जोंनि गेजेरावबो सोलिबाय थानाय बे एखे जाथायनि सायाव फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव सावरायलायनो नागिरदों। दा बेनि सिगां नोंथांमोना निउसआ मा बुस्थु बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोबा मोजां जागोन होननानै आङो आसा खालामदों। दा बेखौ टाइम 8 बर' खौरां बिजोङाव होदों, नाथाय बिथांमोना सर्सआ बबेनिफ्राय मोन्दों बबेनिफ्राय मोनाखै बेखौ आं बुंनो थांला। बिथांमोननि खौरां फोसावनाय बादियै जों नुनो मोन्दों जे मा होनो आसामावनो मोनसे जाथाय जादों, जेराव सयगाव पुलिस थाना सिङाव थानाय गराइमारि आउटपस्टनि सिङाव थानाय मोनसे गामियाव जादों, मुस्लिम गामि। दा बाहाय गामिया मुस्लिम गामिनि, अब्लाबो बेहाय मा जादों होनदों जे गोसो थोफ्लानानै 4 हिन्जावसाफोरखौ लानानै बायजोआव फानहरदों होनदों आरो बे फानहरनायनि थाखाय 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसा खाबायबो होनना बुंदों। आरो दा बे जाथाया जादोंमोन होनदों थांनाय 17 फेब्रुआरि खालारखालि गराइमारि पुलिस आउटपस्टनि साब इन्सपेक्टर हेमेन्द्र सिन्हाया राजस्थाननि सुरु आरो जुन जिल्लानिफ्राय गराइमारि ओनसोलनि 4 हिन्जावसाफोरखौ बोखांनो हादोंमोननो। आरो बिनि उनावहायनो गराइमारिनि पुलिसफ्रा माने बेखौ संदांनानै मोननो हादों गासै 3 दुथां आइजो फालांगिरिफोरखौ। आरो बिथांमोननि हेंथायै दा केसबो थिसननाय जाबाय आरो बिथांमोनखौ खानायबो जाबाय होनदों। जायफोराव नामखौ मख'दों बेहाय गराइमारिनिनो थुक्रापारानि बबिउल आली, बेनिफ्राय साम्पुपारानि हासमत आली आरो शुकुर आली बिथांमोनखौ हमनानै लानो हाबाय होनदों पुलिस बिफाना। दा बे मोनसे जाथाय। दा बाहाय एखे जाथायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव लाना फैदो सावरायनायनि खोथाया। दा जोंनि गेजेराव बा जोंनि बर' हालामनिफ्राय सानसेबो बाद गैया होनबा गोरोन्थि जानाय नङा। सप्तायाव खनसे बे बुंब्लाथ' खमद्राय जागोन, सानसेबो बाद गैया बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। मथा मथि सप्तायाव 7 खरि जोंनियाव मानसि गोमानायनि दामानि दोहौ जागासिनो दङ। आरो बेयाव फ्राय जों बांसिनखौनो खोनागासिनो दङ। मोनसे खोथाया जाहैबाय, जोङो नुनो मोननाय जादों जे मोजां मोननानै दोनखारलायनाय बा लांखारनाय बेनि खोथा, आरो दासिमबो न'निफ्राय ओंखारलांदों गिदिंबोफिनाखै। दा बेबो मोनसे खोनादों जों। आरो बेनि उनावहाय खोनाबावदों जोङो माखासे खोथाफोर जे मा होनदों, न'आव गथ' गोनां एबा फेमिलि गोनांखा मानसिफोर बांसिन बेखौ जादों आरो बांसिन सेंग्रा सिख्लासा बेफोरनि बेलायावबो बेयो जादों। दा बेखायनो बैफोर जाथायफोरखौ लानानै रुजुहरोबा एखे बादिखौ नुहुरनो मोन्दों। आरो जुदि एखे नङाबाबो बे बारा जोंनावबो बारनो हागौ। दा बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां। दा बेखौ नोंथांमोनहा खौरांखौ डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नोंथांमोना नायनो हानाय जागोन। ओमफ्राय बेनिफ्राय जोङो बुंनो गोनाङा बेसो, जों साफ्रोमबो मानसिखौनो जोङो फोथायनो हाया एबा फोथायनो हानांगौनि समा दा जोंनाव गैला बुंजासै। मानो होनबा जोंनि दानि मुगाया सोलायबाय, गासैबो इक'नमिक क्राइसिसनि थाखायनो गासैबो बिथिङावनो बेबायदि जाजोब्बाय नुनो मोननाय जादों। बुंनो थाङोब्ला रिजोनाबो बेनो, जोंनाव बांसिन इक'नमिकेलि क्राइसिस जायफोर सुबुंफोर दं बिथांमोननि फेमिलिया बेबायदि बारस्लायबोदों। आरो जायफोरजों बारस्लायलांदों बिथांमोनहा बांद्राय थाखा फैसा धननि दिन्थिनाय बायदिनि सायावबो बेयो सोनारनो हागौ। दा बेखायनो आरो फालांगिगिरिफ्राबो गावसोरनि थांना थानांगौनि थाखा फैसा खामायनायनि प्रब्लेमावनो बिथांमोनाबो बेबायदिखौ मावो गोबाङानो। दा बेखायनो जोंसो सांग्रां जानांगोन। सोरनिबा मोजां मोननाय बा सोरनिबा बबेबा खामानि होगोन होननानै लानानै थांनाय, दा बेफोरनि सायाव जोङो थांनायनि सिगां 100 बार साननाया जोंना गोनांथि दं होननानै जों सानदों। दा बेखायनो बेनि बिदिन्थिखौ नोंथांमोनहा निउसावबो मोनबाय आरो गोबां बेनि अनगायैबो जोङो जोंनि जायगायाव बा बर'फोरनि सायावबो जों मोनबाय, जायफोरखौ मालाबा गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय एबा गुबुन गुबुन जोंनि बायजोआव थानाय एस'सियेसनफोरा माबा बायजोआव खामानि मावहैनाय बर' सुबुंफोरानो हमनानै हरफिननाय, दा बेफोरखौबो बिदिन्थि गैया नङा नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। दा बेखायनो जोङो सोरखौ सिङाव मा जादों, सोरहा सोलिगासिनो दङ बेखौ जों दासान्दि हमनो हाया, नाथाय जाखांबासो, गोमाखांबासो एबा थांखांबासो जों मिथियो। दा बेखायनो बे थांखांनायखौथ' जों बुंनो हाला। जायफोर बिथांमोनहा दा बेबायदि थांनो एबा बेबायदि सिङाव सोलिगासिनो दङ जों मिथियै, दा बिथांमोनहा गावबा गावनो साननानै सांग्रांथि जानायनि गोनांथि दङ होननानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। दा बेखायनो नोंथांमोनहाबो बेफोरबायदि गोनां बिदिन्थिफोर थायोबा बुंनानै होनाया मोजां, आरो जाहाथे
थोंजोङै बुंनो हायाबाबो खेंसालियै जायफोरा नुदों जायफोरा खोनादों एसेब्लाबो बुजिनो हानाय जायो मिथिनो हानाय जायो। दा बिनि सायाव नोंथांमोननिसिमबो बेखौ खावलायहरनाय जाबाय जाहाथे साफ्रोमबो बेफोर बाथ्राफोरखौ मोजाङै बुजायनानै होनो हानाय जायो। बेखिनिखौनो बुंदोंमोन। गोजोन्थों।